खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनै फिन मानसि गोमानायनि भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलां आरो खोनासंलां बियो मा जादों। बे मानसि गोमानायानो जादों जाहैबाय बेंगलराव फैग्रा सासे सुबुं। बै सुबुंनि बागै आङो नोंथांमोननो फोरमायनानै होगोन जाहाथे जोङो बे सुबुंखौहाय बे भिडिअनि गेजेरजों मोनफिननो हायो। जाय गोमादों बे व्यक्तिनि मुङानो जाहैबाय लाथाब बसुमतारी आरो बिथाङा बेंटल बाथाबारिनि थागिबि। बिथांनि फुल एड्रेसखौ आङो नोंथांमोननो फोरमायनानै होनि। बिथांनि पिअ'आ जाहैबाय बेंटल आरो पुलिस थानाया जाहैबाय रौनिकाटा आरो डिस्ट्रिक्टआ जाहैबाय चिरां। बेंटल बाथाबारि गामिनि थागिबि बे लाथाब बसुमतारीया दा बिथाङा थांनाय समबाराव बियो बेंगलराव फैनो होननानैहाय ओंखारबोदोंमोन। बिसोरो 16 जन दं होननानैहाय मिथिनो मोननाय जादों आरो बियो गोमादों जाहैबाय मंगलबार हरनि 1टा, बुधबारानो नांहैबाय हरनि 1टायाव बियो गोमादों होननानै बुंदों। दा बिनि लोगोफ्राबो उन्दुलांजोबदोंमोननो, बियो बबेयाव ओंखारना थाबोखो बेखौ फात्ताखौनो मोनाखिसै आरो लोगोफ्रा खिन्थानोबो रोङा बबे स्टेसनाव ओंखारामोन, बेंगलर मोनफैनो बेसि गोजान दंबावोमोन नैबेखौबो लोगोफ्राबो खोन्थानो रोङा। दा बिनिखायनो दागालगआव दा बबे जायगायाव थाबोखो जेबो बुंनोनो हाया। आन्ध्रा प्रदेशआव थाखो ना तामिलनाडुआव थाबोखो बेखौ जेबो रोखा बुंनो हाया। दा बिनिखायनो नोंथांमोना बे मानसिखौ बबावबा नुदोंब्ला अननानैहाय आङो नोंथांमोननो कन्टेक्ट नाम्बार बेवहाय एंगारनानै गालांगोन भिडिअनि गेजेराव। नोंथांमोना बे कन्टेक्ट नाम्बारावहाय खौरां हरब्लानो जाबाय। बे मानसिखौ नुयोब्ला लाथाब बसुमतारी, फट'आबो 5 फुटसो जाबाय, बांद्राय सिनायनाय नंले। बिनिखायनो आङो पेन कार्ड आधार कार्ड बिनिखौ बेयाव श' खालामगोन। नोंथांमोना नायनानैहाय मानसिखौ एडजास्ट खालामनानै हरबानो जाबाय। दा बिथांनि न'खरावहाय बिराद हालाय हाफाय जानानै दङ। दा बिराद दुखुथिया न'खर। बेस्रा मानसियाथ' गोमाथावथावबो नङामोन, माने सिगांहाय खनथाम फैखांखाबायनो सिगाङावहाय। दा फैखांनायनि उनावहाय आरो नैबेयावहाय दाख्लै थांनाय समबारावहाय फैफिनदोंमोन होननानै बुंदों। आरो बिसोर ग्रुपबो दंमोन, 16 जन ना बेसेबांबा दङ होननानै बुंदोंमोन। दा ग्रुप दंब्लाबो बे हारसिङै बोरैहाय ओंखारनानै थाबोखो जेबो मानसिया खर' गाज्रि बायदि जादों होननानै बुंदों। माने गावसिनि हिन्दु धोरोमनि मोदाय दावदायनावहाय गावसोर फुजा खालामनानै नायनाय बायदिला मानसिया बार गाज्रि लोगो लानानै दङ होननानैहाय मिथिदों जाहैदों गावसोर। दा आङो बेखौ नोंथांमोननो एसे फोरमायनानै होबाय। थांनाय बोसोरनिफ्रायनो नैबे बोसोर जोंनि बर' सुबुंफ्रा बिदि बिदेशाव खामानि मावनो फैग्राफ्रा ओरैबायदि जाथाय जाफैगासिनो दङ, ओरैबायदि जाथाय जाफैगासिनो दङ, मा बुंबावनो। मारै बेफोरबायदि जाबोनो मोनखो, जानो मोनखो, दा जोंबो जेबो बुंनो हाया। बिनिखायनो नोंथांमोनखौहाय आरो खनसे खावलायबावो, बे मानसिखौ जेरावखिया नुवा मानो नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय फन खालामनानैहाय खबर हरब्लानो जाबाय। जाहाथे न'खरनि मानसिफ्रा नुनानैहाय खुसि मोनो आरो नोंथांमोनखौ कन्टेक्ट खालामनानैहाय लांफैनो हानाय बायदि नोंथांमोना बे खामानिखौ मावब्लानो जाबाय। आंथ' आन्दाज खालामनाय बायदिब्ला बिसोरो हरनि 1टायाव गोमादों होननानै बुंदों। दा हयथ' आन्ध्रा प्रदेशआवनो जादोंमोन जानो हागौ जाथाया। तामिलनाडु नङाबा आन्ध्रा प्रदेश बिसोर मोननै स्टेटनि गेजेरावनो बियो थाबोदों जानो हागौ। माने अखा नायब्लाथ' डाइरेक्ट कर्नाटका हाबखायो। ओरैहाय फुङावहाय चेन्नाइ मोनफैयो। चेन्नाइनि उनावहाय अखा नायबायथाय ओरैहाय 8टा 9टा जाबायथाय कर्नाटक स्टेट हाबबाय। बे कर्नाटका स्टेट हाबबायथाय माने मोनफैनो बारा गोबाव सम नाङा, गैयालाबो 1 घन्टा बा 1.5 घन्टा बेफोरबायदिल' नांगौ डाइरेक्ट लास्ट ट्रेन स्टेशनसिम मोननो थाखाय। दा बियो हरनि 1टा होननानै बुंबाय, बियो चेन्नाइबो मोनफैस्लाबाखैमोन। हयथ' बियो आन्ध्रा प्रदेशआवनो थाबोदों जानो हागौ। बिनिखायनो आन्ध्रा प्रदेशआवहाय जायनाखि जोंनि बर' सुबुंफोर खामानि मावग्राफोर दं, बै बिथांमोनखौ एसे नोजोर लाखिनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। दा मानसिनावथ' मबाइलबो दङ, फनबो दङ, ओमफ्राय बिनि भटार आइडि, बेग चेक गासैबो लोगोफोरनाव गोजा होननानै बुंदों। मबाइलाथ' गावनाव दङ, नाथाय फन खालामो माने मानसिया खर' गाज्रि बायदि रायलायसिनो, ओमफ्राय रागाबो जोंलाबायनो, रायहरलाबायोबो उल्था। बोरैबाला दसेनो आं हावरायाव दंबो होननानै बुङोनो, दसेनो माबा नैलै आं थाबायगासिनो दं ट्रेन स्टेशनाव, साइथिङाव थाबायगासिनो दंबो होनना बुङोनो। ओमफ्राय दा मारै जों फोथायनो हागौ। दा बिथाङा माने खर' गाज्रि बायदि खोथा रायलायसै होननानैहाय खोन्थाहरदों आरो न'खरनि मानसिफ्रा फोरमायहरदों। माने आङो बिनि फंबायानो खबर हरदों नालाय, ओमफ्राय बिनि लोगो बिसोरो खबर हरदों, आदा अननानै भिडिअ खालामना हो होननायखाय खौरां मोननाय लोगो लोगो नैबे भिडिअखौ आङो खालामनानै होबाय। बे मानसिखौ मोनहैनायसिम शेयार खालामनांगौआ नोंथांमोननि खामानिसै। दा आङो भिडिअखौ बानायनो थिनबाय नालाय बानायनानै होबाय। आरो गोबां खौरां सफैनानै दङ, जों माखासे खौरांखौ होजोबनो हाया। बेनिखायनो माखासे खौरांखौ जोङो बादा होनो गोनां जायो गावनो। माने जोंथ' इउटुबार हिसाबै जोङो डाइरेक्ट पारमिसन गैया निउसनि थाखाय।
बेनिखायनो जोङो बादा होनांगौबो जायो माखासे निउसफोरखौहाय जोङो होनो हाया माने बै निउस चेनेलफ्राव हरोब्ला मोजां जायो आरो जायफ्रानोखि निउस रिपर्टार निउसनि भिडिअ बानायबाय थायो निउस होबाय थायो नै बिसोर मानसिखौहाय कन्टेक्ट खालामबा साबसिन जायो आरो माने जोंथ' इउटुबारसो जाहैबायना जों पार्सनेलसो इन्डिभिजुवेलसो सलायो बेनिखायनो आरो दा आङो गोबाव खोथा बुंनो गोसो गैला लास्टआव नोंथांमोनखौ खावलायबावो आन्ध्रा प्रदेशआवनो आं बेखौ थाबोदों बायदि मोनदों आरो गावसोर हरनि एकथायाव गोमादों होननायखाय बेनिखायनो आङो आन्ध्रा प्रदेशआव जायनाखि जोंनि बर' सुबुंफोर खामानि मावो बै सुबुंफोरखौहाय एसे नोजोर लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नुदोंब्ला शेयार खालामनानैहाय गुबुननो बारहोनो दाबाव जाहाथे बे मानसिखौ जोङो बे भिडिअनि गेजेरजोंनो मोनफिनो आरो जोबथारनायाव जुदि मानसिखौ मोनफिनोब्ला खौरां हरफिननो दाबाव बेखिनिखौनो खावलायनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जै बर' हारिनि एसे मदद खालामलायदो बयबो बे मानसिखौ जाहाथे जोङो मोनफिननो हायो